खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय साबा इन्डियान एयार फर्सनि पार्सनेलफोरा जिउ खोमानो गोनां जादों एयारक्राफ्ट क्रेश जानायनि जाहोनाव साबाया जिउ खोमानो गोनां जादों AN-32 एयारक्राफ्टआ क्रेश जादों बे जाथाया आसामनि जरहाटनि रौरिया एयार फर्स स्टेशनाव जानो मोनदों AN-32 एयारक्राफ्टआ एयारबेसआव लेन्डिं जानाय लोगो लोगोनो क्रेश जादों आरो जोबोद गोख्रोङै बेफ्रुदों जायजों रोहो रोहो अर जोंब्लावदों लोगो लोगो रैखा खालामग्रायाबो नुजाथिफैदोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै जिउ खोमानांनाय साबा पार्सनेलफोरा जाहैबाय स्क्वाड्रन लीडर प्रशांत सिंह फ्लाइट लेफ्टिनेंट शुभम कुमार सर्जन जितेंद्र शर्मा अग्निवीर वायु केमाराम कुमावत आरो अग्निवीर वायु दिनेश आलम गासै साबा इन्डियान एयार फर्सनि पार्सनेलफोरा बे जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों दा रावबो आसामाव आधार कार्ड मोननाय नंलिया 18 बोसोर बा 18 बोसोर बैसोनि बांसिन सुबुंनो आसामाव दानिया आधार कार्ड होनायखौ बन्द खालामबाय 18 बोसोर बैसोनि उन्दैसिनफोरा आधार कार्डखौ सिगांनि बायदिनो मोननो हागोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ रोखायै फोरमायथिदों दानिफ्राय आसामाव 18 बोसोरनि बांसिन सुबुंनो आधार कार्ड होनाय जानाय नंला खालि ट्राइबेल सुबुं आरो साहा बागाननिया सुबुंफोरनो माखासे समाय होबावनाय जादों ट्राइबेल सुबुं आरो साहा बागानाव मावग्रा सुबुंफोरा दासिमबो आधार कार्ड बानायजोबाखै बेनिखायनो 2027 मायथाइनि मार्च दानसिम समाय होबावदों ट्राइबेल आरो साहा बागानाव मावग्रा सुबुंफोरा 2027 मायथाइनि मार्च दानसिमाव आधार कार्डखौ मोननो हाबावगोन नाथाय बिथांमोनाबो 2027 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्रायनो आधार कार्डखौ मोननो हानाय नङा आसामनि गुबुन थागिबिफोर जायफोर 18 बोसोर बैसोनि बांसिन बिथांमोनहा जुदि आधार कार्डनि थाखाय एप्लाइ खालामोब्ला डिसिआ आसाम सोरखारनिफ्राय गनायथि लाग्रोनो नांगोन बेनि उनावसो बिथांनो आधार कार्डखौ होनाय जागोन बेखौ रोखायै फोरमायथिदों बेनिखायनो जायफोर ट्राइबेल सुबुंफोर आरो साहा बागानाव मावनाय सुबुंफ्रा दासिमबो आधार कार्ड एप्लाइ खालामाखै बिथांमोनहा गोख्रैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन नङाब्ला उननि समाव मोननायाव गोबां जेंना जागोन आसामाव बांलादेशि हाबफैनायखौ होबथानो थाखायनो बे राहाखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो अरुणोदयनि सायावबो खोथा बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायफोर अरुणोदय मोनगासिनो दंमोन बिथांमोनहा 1 आगस्टनिफ्राय मोननो हासिगोन होननानै फोरमायथियो थैनाय सुबुं आरो साख्रि मोननाय सुबुंफोरखौ एंगारनानै जायफोर आइजोफोरा अरुणोदयखौ सिगांनिफ्रायनो लाबोगासिनो दंमोन बिथांमोनहा 1 आगस्टनिफ्राय मोनफिनसिगोन होननानै फोरमायथियो लामानि जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम रयेल एनफिल्डजों जाब्रबथाय जानायाव जिउ खोमानो गोनां जायो 26 बोसोर बैसोनि प्राणज्योति राभाया आरो बिथांजोंनो गाखोफानाय 19 बोसोर बैसोनि बितु राभा आरो अर्जुन राभा 25 बोसोर बैसोनि बिथांमोन सानैया गोब्राबैनो जोखोम जायो उनाव बिथांमोनखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो AS23K7221 नाम्बार प्लेट थानाय रयेल एनफिल्डजों साथाम लोगोफोरा जयैनो न' फारसे फैबाय थानाय समावनो भेरगाव साहा बागान गेजेराव बानायनाय गंसे कालभार्टआव सौग्रावो बेनि उनावनो जिउ खोमानो गोनां जायो प्राणज्योति राभाया बे जाथायनि अनगायैबो अरुणाचलावबो साबा लखिमपुरनि फालांगिरिफ्रा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों लामानिफ्राय 300 फिट गाहायाव बिथांमोननि गारिया गलांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोनहा अरुणाचलनि सेपा सप्ताहिक बाजाराव फालांगि खालामनो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन बे बाजार जोबखांनायनि उनाव गुबुन मोनसे बाजारसिम बिथांमोनहा थांदोंमोन जाय अखानायै जानो गोनांमोन बेयाव बेलासि समाव थांबाय थानाय समावनो बेलासिनि 7 रिंगानिफ्राय 8 रिंगासोनि गेजेराव बिथांमोनहा बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों सेपा भिउ पइन्टनि साखाथियावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों जायजों नूर हुसैन आजमात आली बुलबुल हुसैन आरो आबुल हुसैना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय शहीदुल इस्लामा गोब्राब जोखोम जानानै दंमोन बिनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै लामानिफ्राय 300 फिट गाहायाव गलांनायजों बिथांमोननि गारिया गासैबो थेर बेथेर जाजोबदों लोगोसे साब्रैया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों दोलोनि गेजेराव खामानिखौ लानानै सेलाय बेलाय जादों नामा इउपिपिएलनि नङाब्लाबो इउपिपिएलनि होनानै बेनिफ्राय खामानि सेनायजों लोगोसे गुबुन हादराव बेरायहैनायाव गोबां रां खरसा खालामनाय मबाइल बायनाय गारि बायनाय बेफोरनि सायाव आसि दिन्थिदों दावरा देख्रेब नार्जारिया फोरमायथिदों दि चिफजों थाफाग्रा
माखासेया गुबुननि खामानिखौ सेनो नाजायो। UPPLनि नङाब्लाबो UPPLनि होनानै खामानि सेनो नाजायो, जेराव जों गासैबो भट होनानैसो देरहाहोदोंमोन होननानै फोरमायथियो। आरो बेबायदि खामानि सेनायजों चिफनि मान सन्मानखौ गोजौआव लांनाय जादों ना गाहायाव खोख्लैनाय जादों बेनि सायावबो सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो गुबुन हादराव बेरायहैनायनि मुङाव माखासे लाइमोनफोरनो 1 कौटि रां हरनाय, मबाइल बायनानै होनाय, गारि मथर बायनानै होनाय बेफोरनि सायावबो आसि दिन्थियो दावराव देख्रेब नार्जारिया। मानोना बेफोर राङा BTCनि गोरिब गुन्द्रानो होनो थाखाय हरनाय रांसोमोन होननानै फोरमायथियो। आरो बेरायनायनि मुङाव BTCनि कौटि रां बाहायनायखौ साबजायिखौ फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। माखासे एक्स बिएलटिफोरनो एक्स ग्रेसिया होनाय जादों, नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बुख्रुब सुख्रुब खालामजानाय, जिनाहारि खालामजानाय, मोब्लिब बोगथाब होजानाय बिथांमोननो मान सन्मानजों लोगोसे जि खाबु होनो नांगौमोन बेखौ बयनोबो होजोबनो हादोंखौ बा होजोबदोंखौ आं साना होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। चिरां जिल्लाजों थांनाय नेशनेल हाइवे 27आव इ-रिक्सा बा बेटारि रिक्सा सालायनायखौ बन्द' फोसावबाय। जुदि सोरबाया आयेन फालियालासे बेटारि रिक्साखौ सालायोबा होनांगोन जुरिमाना। चिरां जिल्ला जुरिडिक्सनाव थानाय नेशनेल हाइवे 27आव बन्द' फोसावबाय बेटारि रिक्सा सालायनायखौ। चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय बेखौ फोसावदों। अर्डारनि बायदिब्ला चिरां जिल्ला पुलिस बिफान आरो चिरां जिल्ला ट्रेन्सपर्ट बिफाननिफ्राय रिपर्ट मोननायनि उनाव नेशनेल हाइवे 27जों इ-रिक्सा बा बेटारि रिक्सा सालायनायनि जाहोनाव चिरां जिल्लायाव ट्राफिक मुभमेन्टआव गोबां जेंना जादोंमोन। बेनि अनगायैबो जायनाखि नेशनेल हाइवेआव गुबुन गुबुन गारिया गोबां गोख्रैथिजों गारिखौ सालायो, बेयाव इ-रिक्सा सालायनायजों जाब्रबथाय जानायनि चान्सआ बाङो। बेनिखायनो जाब्रबथाय जानायखौ नोजोर होनानै आरो जाब्रबथाय जानायखौ खम खालामनो थाखायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे 27आव इ-रिक्सा बा बेटारि रिक्सा सालायनायखौ बन्द' फोसावबाय। आरो बे नेमखौ फालियाबा जुरिमाना होनांगोन। बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय चिरां जिल्ला पुलिस आरो चिरांनि हान्थामेला बिफाननो बिबानखौ होनाय जाबाय बा बिथांमोननो बिथोनखौ होनाय जादों। भारत सरकारा सरासनस्रा सुबुंफोरनि खर'आव बजा जाबसिननानै होबाय थादों। मोनफानि उनाव मोनफा मुवा बेसादफोरनि बेसेनखौ बांहोदों। जानाय लोंनाय आरो गुबुन गुबुन मुवा बेसादनि बेसेन बांहोनायनि अनगायैबो गेस सिलिन्डारनि बेसेन बांहोनाय आरो बेनि उनाव दा जौनि बेसेन बांहोनाय। 1 जुलाइनिफ्राय बाहायजागोन बे बेसेन बांनाय खान्थिया गंफ्रोमबो जौनि बथलाव 38 रांसिम बांहोनाय जादों। बाराव खुलायै फाननाय बियाराव 58.44 रांसिम बांहोनाय जादों। भारत हादराव दिहुनजानाय बियारावबो बांहोनाय जादों जौनि बेसेनखौ। गुबुन हादरनि जौनि बेसेना 35 रांसिम बांदों। राम बथलसेनि बेसेना 142 रांसिम बारायदों। बियारनि बेसेना 24निफ्राय 38 रांसिम बांदों। बाराव लोङोब्ला होनांगोन आलदायै 58 रां 44 फैसा। बेबायदिनो जौआव गोबां रां बांहोदों भारत सरकारा। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा GNM नार्सिं, BSc नार्सिं, पोस्ट बेसिक BSc नार्सिं, MSc नार्सिं, BSc in मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी, BSc in मेडिकल इमेजिंग टेक्नोलॉजी, BSc in ऑपरेशन थिएटर एंड एनेस्थेसिया टेक्नोलॉजी, डिप्लोमा इन फार्मासी, बैचलर इन फार्मासी बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारी कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स इडुकेशनेल कनसालटेन्सीनिफ्राय खौरांखौ लानो हागोन, जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो। लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन। मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो। मोजाङै नोंथांमोना सुलाद लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ
आरो 200नि बांसिननि मादाव अदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिट्यूशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो गंनै हस्पिटाल दंखायो, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै, बयबो गावबा गावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।